खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो धलासदिया दालांथिंजाय थांगासिनो दङ। दालां बारनानैलायनो मोनसे बर' गामि दङ जाहैदों। जों बेखौ नायनो थांनोसैलाय। थ' नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै मा जायगा मोनलाङो दा मिन्थिगोन। नै दालांखौ सफैबायबो जोङो धलासदिया दालाङाव। ओमफ्राय बे दालांनि माखासे खोथाफोरखौ जेनेबा सोरबा मिन्थियो सोरबा मिन्थिया जानो हागौ। बेथ' इन्डियायाव बयनिफ्रायबो गोलावसिन दालां आरो माने दासिम। ओमफ्राय बे दालाङा मा होनो 9.15 किल'मिटार गोलाव आरो। ओमफ्राय बिनि डिजाइना जाहैबाय दस्रा दालांफोर बायदि सिदा नङा आरो एस बायदि डिजाइन जों बानायनाय आरोखि एस बायदि आरो बेयो ना एसे खेंख्रा खेंख्रि बिदि सिदाथार नङा आरो। ओमफ्राय जों दालां जोबनानै सदियायाव मोनसे जोंनि सिनाखि न' दं आरो बिसिनाव हाबगोन जोङो। बिसिनाव हाबनानै ओमफ्राय बिसोरखौ लानानै जों बै गामियाव थांसै आरो। दा बिसिनाव हाबहैग्रोनांगौ जाहैबाय। दालां बारनानै एसे थांबानो मोनो। ओमफ्राय जोंनि सिनाखिखा आरो बिसोरो माने बाक्सानि हिन्जाव हाबा जाफैनाय दङ बेहाय। जों दालां बारबोनानै मोनसे न'खराव फैबाय। बे मा होनो सदिया बारनानै मा मोनलाय गामिया जोंनिया साफाखुवा बिसिनाव फैबाय जोङो। ओमफ्राय दा बिसिनाव ओंखामबो जाबावलायबाय। ओमफ्राय दा बे मोनसे गामियाव थांगोन ना बिसोर लांगोन आरो दा। ओमफ्राय नों बेखौ खिथाना लादो नैबे गामिखौ बबेनिफ्राय फैदों ओमफ्राय हाबा जाफैया बेखौ खिथाना लादो। आङो बाक्सानिफ्राय फैना बाक्सा रुपहि फरायबारिनि सिख्लामोन आरो ओमफ्राय सदियाव बिहामजो जाफैदो। सदियाव दा बाजैमोनखौ बेरायनो लानानै थांनोसै जोंनि बर' गामि अम्बिकापुराव। बे हाजबेन्डआ बेना অরিজিনাল কোড আছিল আসলে দলংটো যিটো আছে দীঘল দলং তাতে আছিলে আমাৰ শদিয়াৰ মানে যি তাৰপৰা কয়না নদীৰ খৰালে যেতিয়া আকৌ খুলিবলগীয়া হ'ল আমাৰ যি বিশ্বপা মাটি এডোখৰ লগোৱা জেবিকা মাটি লৈ এতিয়া আগৰ নাম আছিলে কান্তৰাম কছাৰী নাম। মানে ভাষাটোহে মানে আচলতে বৰ মানুহ তেনেকৈ নাছিলে। এই থকা নথকাৰ কাৰণে गामि नायनो थांसै। गारि सा सा गोबां खोथा खिन्थालांदों आंनो बियो। खोनासंदो रायजोफ्राबो। लांजोबबायना बोराय बुरि माखासे थानायाव एसे आंहाबो बेरामाव एसे मदद जादोंमोन दा एसे माने हेफाजाब होयोमोन आरो। ओमफ्राय दा थैलांजोब्बाय। दानि माखासेया एसेबां माबा गुरुत्व लाया। गाननायाथ' मेख्लाखौनो गानजोब्बाय बिसोरो। औ ओमफ्राय दा आं फैनायनिफ्राय बहुदानो दख'ना गानग्रा जाबाय आरो। माने बर' राव रोंग्राफ्राबो माने खायफा गानामोन माने बर' हिन्जावफ्रानो बिदि कसारिजों हाबा जानाय माने जेनेबा इसोरबो गानामोन दामफ्राव गानामोन होनो नालाय गानो। माखासेखौ नोंबो खोन्थानाय जाबाय। नोंखौ बेजोंनि थाखायनो लाबोखादों। সেই অটো যিটো আহিছে সেইফালে মই হেৰি দুধনৈত যে আপোনালোকৰ পৰিয়ালটো বিচাৰি ওলামগৈ মই এতিয়া হেৰি হৈছে गैला नामा दुधनैयाव बिदि बुंसोब्ला दङ खोमा थांला होमबालाय ना थाङा माने जानि बिहावनि बिफानि माबा मा होनो माखासे दङ खोमा। बियो नोङो मा होनो बिहावनि नामखौ लानानै नागिर মই হেৰি লাগিছে মানে তাতে কণ্টেক্ট লাগি আছে এই মিটিঙত হৈছে হেৰি মই ইণ্টাৰভিউ তাতে হেৰি হৈছিলে মানে পুৰণা বুঢ়া মানে চুদাৰ মেজৰ মানে ক্লাছ মানে তাতে হেৰি মানে গোলাপৰ নামে লৈছিলে না কি না সেইটোৱে মই ভাবি আছিলোঁ। হেৰিবিলাক আছে ক'বই নাজানো যে নিজৰ হেৰি মই ইয়াত ক'ব জানো কৰ বুলি ক'লে মানে শদিয়াৰে কৈ দিব যে
তেতিয়া সেইটো নহয় মই আহি যে মই গম পালো যে মই যে সুধি ললো ন এতিয়া মোক যে ক'লে আগতে অৰিজিনেল ডকুমেণ্ট আছিলে আৰু তাই পুৰাটো ওপৰ মেডেলতে আছে এটা সুন্দৰ মেডেল এতিয়া হাই নেকি আগতে মানে আমি পুৰণা নাম কৰা চুৰি কৰি দিব লাগে এইটো সঁচা কথা নেকি এইটো ভুল নহয় পাই থৈ দিছে মানে মোবাইল দিলে তো না পরে আই সুন্দর মেডেল জানা মানে রূপখানি মেডেল মানে গিয়ে দিই দিলাম পুরো ya tadi punya bihang ni biasa sakit terbuat macam mana bihang ini tu ni mana ang dah punya muni tu. Nah kedua nara. Kita ang usah dari kita saya rasa pasal pemain Australia ni dulu biasa ina. Yang dari sana tu dah tu tak boleh salah di sana. Kelak. Dan ni saya pun nak hendak ni dengan kurusui tu dan labat ada baru saya. Kayu ni yang ni. Agak mana senawa kakwari mana apa itu lah. Kakwari mana? Oh, ini pada sorelang bayar tu. Ya, izan ni bihau gedermun ke lugu mana ba? Isir sok ma baru isir Srilang tu pada tak? Sana rumah mana? Sana rumah ada isir. Aku mana isir. Sana rumah tu mana? Bawa nak kadi tu. Raiza ba? No, ibu kan kelas kan lang merang sana. Saya biar undang saya selalu boleh beli. Bukan nang gue sana kali. Tengah pura ni mama lagi nang gue dinner boleh sana. Saya gue lah anak tu. Biham je pasal biham je belum dia bayar yang belai. Baru pun lah macam bayar siapa. Ini saya belum nang nang. Hari ini pun berapa berai semua dan nang. Itu mama lembut ni. Mama sih. Kapur nak dalam pembahasan ni mama nang. Kau saja hasilnya nang banyak buru labunan ni banyak buru bayi sahaja cia kerja sulit cia ada. Murah anu jangan sana ya bu. Murah anu. Kalau nunggu labunan ni buru selai kena apa nang nge. Kena kan ni bukan hanya apa ay. Lain ni kau pun cuma isi ni tu buru kena apa na. Sana tahu bayar bi benang apa. Meeting tahu sehingga parti kebun kan alai. Buru ni bawa lagi siapa? Kalau dia di sini deh. Bisa jual ya bah, minta bawa. Kan tahu dah lah. Sekali ya, bisa konti mana? Bisa mana gitu? Dukuna kan nak semai dengan ni sih na, macam mana sih ada. Dah aku tu nak bisnes di gue udah tahu. Dukuna kan aku enggak. Hasil apa kan? Saya boleh naik sih. Asam di bayaran ni mana susah. Semua ada nama ni. Madras bela kamu dah nuyu bisnes pun. Macam tadi yang kana way di ni sempat ay English korai lain dengan mana pun apa korai ni macam. Mahal tu. Lah mana kau sepuluh sama dah mana link macam tu. Bukan lah kan ini main masuk. Lepas dah English lain mana. Saya boleh. Kalau ini masih ada. Saya aja orang boleh. Orang boleh. Rasta. Kalau rasta. Itu saya apa lagi? Itu apa? Itu apa? Saya tanggung tu. Itu Beijing tanggung tu macam mana sih? Lama yang kau tu. Saya mana anda mana tanggung tu? Dukuna kan nani oंखारदोंमोन सानसे ओमफ्राय साथाम हौवाफ्रा एसे गोजाननिफ्राय नुहरनानै एखे होसोबोथारनानै सोंफैथारबाय मा ड्रेस मा जायगानिलाय जि मोजां नुदों होननानै फट' लानानै थांबाय आरो माबायो नावजों माबायोमोन बे बेयावबो माने हाब्रु जालाबायोमोन ना गारि नारनाय एसे समावबो माने गारि माबायाखैसै हाग्रायानो आयु गोथां माबा सान्दुंआनो फैलायलायासै सिनायोमोन नामा ओरैनो मिथिया दा इखौ प्रफेसर ब्रह्मआ MLA मोनलायो औ
आं जेला बानलुसो बिदिनो थाङोब्ला माने बेफोरखौ इयाव फाथियाना दामाव माने माबायावसो फाथियो क'क्राझार बा बिटिसिफोरावसो फाथियो होनना बुङोमोन आरो ओमफ्राय माने जों न'खरनि माबाखौ नङा जों जेरावबो थायो बर' साहित्य सभा जेरावबो खुंनो हायो होननानै माने आरो बिसिनिल' बर'आ जे बर' बे नङा जों जेरावबो बर' थायो बेयावनो जों खुंनो हायो Dolomoni আছে আমার রাস্তাতে এই ওই রাস্তায় ঠিক আচ্ছা মানে সরকার পড়ে ফেলে দলন হলে মানে একদম সরকার দিল ini bagan একবার খালি সুंथाब होनो ना दिउरिफोरना खेराइ बायदिनो बानायो बिसोरबो दिउरिफोरनि न' बैसां बानायना फाथै गय फाथि गय মানে খামপ্লাইটো কি কয় এটি ইয়াতো থাকি মই কি কয় নাজানো মানে কিছুমানটো জানিছিলোঁ পাহৰি গৈছোঁ আৰু ডিমাচাখিনিও মানে একেই আমি অন্তেঘাটত ঠাইকিয়া বুলি কয় না সিহঁতে ঠাইকি বুলি কয় ডিমাচা একেই চব মিলি स्कुल आरो Ambikapur High School. Heyo, semua dah baru lang sebutnya. Gorkhaयाव दा सानै दिनसो नुबाय आं नै बर' गामिया मोनफैबायबो जोंहा अम्बिकापुर होनोनो बे गामिखौ एबा एसे नायलालाबायनोसै बिसिनि गामिखौ दा थान्दा मोनफैबाय मा नै एकदम औवा बिफां मा बिफां बिराद दङ बे मोनसे न'आव हाबनाय नायग्रोनोसै दाना सिनायाबाबो फैलाबायथारबाय जोङो बर' गामिनि न' नै खुन्थाइ नारा दङहाय नै न'आवनो बाथोन जाजागोन जोंनिथिंजाय खुन्थाइ नारा होनो आरो बैसागुआव गोखा गोखैजों होफानानै जायोना बेखौ जाहानाव मानि थाखाय नेपाल दुन्दिया जाया मिथिनानै मोना आङो माबा थाङो फांनै फांथाम जानानै हारसिङै थैलांबाय थायो बोरमा आं अमा गाबनाय खोनादोंमोन ओंखायनो बोरैबा हनै उन्दुगासिनो दङ लादो दा इसोरो माने मा होनो अम्बिकापुरनि माने आत्मसहाय गुट दा आत्मसहाय गुटनि थाखाय दा आंखौ लोगो हमनो फैदों आं इसोरनि खामानि मावना होदोंमोन दा फैसा हाबनो दं माने पासबुकखौ माने सुपारडेन्टआव लाना दोनजादों दा माने इसोर माने एसे सन्देह जाना दं दा माने हानाय मानि आं नाजागासिनो दं खबरबो लागासिनो दं माने आरो सानैसो होनो दंबावो पासबुक जमा ओमफ्राय सुपारडेन्टआ ओंखायनो सोना होथ'वाखै गासिबो जमा होजोबबाथाय सोना होगोन होनना बुंदों माने आरो सानैसो नेबावनो दे लानाय बायदिसो नुथारबाय ना
आंखौ बोलैहाय खर'दि जागोन ओमफ्राय आलासियाबा उन्दु आलासिया माबानि दिगबैनि ओमफ्राय अरिजिनेलिसो माने क'क्राझारनि ओमफ्राय दिगबैयाव थायो आरो साख्रि मावनो दा खनसे फैना हाबदोंमोन खोमा मादै उनावबो जानो आं गोसोआव गैया माथो ना आंसो गैयामोन नामा थाबाय थाबाय खेबसे मोननायखौ जोंना खेबसे मोननायखौ लामायाव लोगोबाबो ओरैसो सानो जौ दं मादै उनाव नुदोंमोनथाय होननानै सानो जौआ दंमोन नाथाय गोखैथार लोंजाया जौआलाय दंमोन गोखै जानानै जायनाव लांसो संनोहाय होआ गाबोन थांथारनांगौ एसे होदो आरो फिसा माबायाव सोना लांसो लाङाहाय लोंनांगौ दा लोंना थांनोसै आं फैबाथाय मिथिखाथारबाय आंखे फैदो होननानै मिनिलाबायथारो नालाय दावराव जाथारोना बै आबौ नङा रायलाय मिनियोबा फाय आबै फाय जोंनाव आंनो मटर साइकेलाव होनग्राया सानमारु थांबा लोगो मोनदोंमोन फाय आबै फाय होनदोंमोन आं थाङालै आं बेनिफ्राय नोङो लकडाउननि साननै जों इयाव न'आव सफैबायबो साननै थानानै लकडाउन जाबाय बिहावनि खर्स माने खारनानै थाफैनाय गोजा बेना बाय थाफैनायफ्रा गासिबो सोरबा खुरसा फैसा 50 थाखा दा जोंना बे खालामनायावनो आसे गोदो थाफैखाजोबनाय जानो खै बोसोरबा जाखो दस्रा गामिनि जोबना बबे साइडनिफ्राय फैनाय गोजा बेहाय फैनायफ्रा जा एसे थैमाजिनि जोंहा गगामुनि आंना हौवाया बिजिनि जाबाय आरो नाला मंसा बांसिनानो थैमाजिनि गगामुनि बांसिन क'क्राझारनि गैया बिहामजो मोनबोबाय आरो धेमाजिनि बांसिन क'क्राझारनिया जोंनि खाथियानोमोन आरो धेमाजिनि दैजों होखारजानानै थाफैनाय दैबाना जानानै जेथल दैजों जानानै बेहाय थाफैनाय जाबाय आरोना बिदि खाबाबोयानो न'खरनिफ्रायनो फैसासो लांफैदों फैसा गोनां मोनलाय बिरि जानो सोबनो दारा बुरि मानसि नालाय बुरि मानसि नालाय आबै फैदोंहाय अननानै मादै नोंनो अनदों आरो सिनायनाय 10 थाखा बिरि सोबनो दारा बिरि सोबगा नालाय बुरि मानसि इजोंनो बिरि सिबिनांगौ नै इजोंनो थननानै सोब इजोंनो गय जादों गय नङाबानो थानो हाया गय जाग्रा नालाय हाथायबो हाला हाखु हाखु एसे जानाव फैसा थांनाय खरसा थाना फै जानाव थांनानै थांसांबाय गारियानो लांगोन आरो न'खौ नुवाबा गारिनिफ्राय थांदोंमोन सोनावलाय आगोलाव थांदोंमोन माथो आगोलावथ' थांदों आंनो मा बेसेबा गोबाव नांखादों माबाखौ लाबोनो माबादो हाया माबानाय जाबोनाया सौना फैनाय नालाय खाथियाव बे माबा गैयाना हाया इसना खाजोना माबा होनाय नङाना केन्सेल खालामदोंमोन जों बे न' बिगुमानाव खोथाफोर सोंनो होननानै नेबाय थादोंमोन ना गैथ'वामोन नालाय ओमफ्राय नेयैनो मोनागुलायबायना दा बे गामियाव लाइटबो गैया नालाय दा खोमसि जालांबाय ओंखायनो मोखांफोरखौ नुनाय नंला आरो बिनि थाखाय आं निमाहा बिबाय दा खोनासंदोल' रायजोफ्रा खालामबाय अम्बिकापुर नामा बे गामिया बर' आदानाव फैनानै जों दा ओंखाम जाबाय दा बे बाजैया जौ बिदै संनानै दोनदोंना जौ बिदैखौबो लोंबावबाय जोङो ओमफ्राय दा एसे रायज्लायनोसै दासो फैदों नालाय बे आदाया बहाबा दंहैयोमोन आरो ओमफ्राय एसे गावनि काहानिफोरखौ खिथादो नामा मिथिनो लुबैदों आरो जोंनि काहानिखौ नायोबाथ' जोंनि बिमा बिफाया मोनसे ब्रह्मपुत्रनि बालागारानाव
दैगाना गालांनानै जन होनाय बायदि बेनिफ्राय जोङो जाहैबाय दरक बिमा बिफानि जेबो मोनाखै थारमाने बिमा बिफाया जेराव इस्थानखौ होदों जों बेखौ मोनाखै होननाय बायदि आरो थारमाने जोंनिया अरिजिनेला जाहैबाय जोंनिया बिजिनि बिस्रावगाव बिनिमोन आरो बिनिमोन जोङो ओमफ्राय दा होमबालाय आदाना जन्मआ बहाय जायामोन जन्मआ जोंना बे बिजिनि जेनेबा बे समाव माबासोमोन ना जोंनि मा होनोमोनलाय इयो बङाइगाव डिस्ट्रिक्टमोन बे समाव बङाइगाव डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन आरो दा बेयाव जोंबो उन्दैमोन बे समाव बिमा बिफाया निजिनि माबा दंब्लाबो बेबायदि जोंना जाबाय आंना बिमाया सानै बै बिमा सानैनि गेजेराव जोंखौ किसुमान दानि जुगावथ' दंखायो नालाय जों जाबाय गिदिरनोमोन बै उन्दैनियाव बियो माने आंना बिफाया बांसिन इन्ट्रेस्ट होयोमोन आरो बेबायदि आरो ओमफ्राय जोंखौ नायफिनामोन होननाय बायदि जों बिदि मोनसे बिमा सानैनि बिमानि फिसा नैबेयाव जोङो एसे माने आलाय सिलाय बेबायदि जानानै जोङो दा बेयाव जोंनाथ' साननो थांबा जों बिदि जाथावामोन बे सदियाव जों बोरै सफैखो बेखौ जोंबो मिथिया होननानै बुंबाबो जायो आरोखि होमबा जोङो उन्दैमोन बै समावथ' बेनिफ्राय बिसिम फैनांगौआथ' बहुत गिदिर खोथा दानि बायदि नङा फैनो होनबा फैब्रबनो हानाय बिदि नङा दा बै समाव जे बेहाय सफैदों बोरै फैखो जेनेबा बेयाव फैनाया जाहैबाय ओजोंहाय जोंना बिमा सानै नालाय बिमा सानैयाव ओजोंहाय जायगा मोननै दोनबाय खावनै खालामनानै दोनबाय बिजनियावनो खावनै खालामनानै दोननायाव जायगायाव एसे टेक मोनबाय टेक मोननानै आं जायगा नागिरनांसिगोन होननानै जोंना जोनोम बिफाया बेयो माने आं जायगा नागिरनो सासे मानसिजों गोरोबनानै लोगो मोनलायनानै माने बै मानसिया जायखौबा लोगो मोनदोंमोन बे मानसियानो लिंनानै लाना फैबाय जायगाखौ बेयाव नायफैबाय सदियाव नायफैनायाव बेयाव जायगा दाबसे मोनबाय नोंसोरखौ लांसै होननानै रिजार्भ जाहैबाय रिजार्भेसन ओमफ्राय दस्रा मानसि गैयामोन दस्रा मानसिथ' बेयाव गुबुन फ्राय जोंनि बे रिजार्भेसनाव गैयामोन जोंसोमोन फार्स्ट बेनि अनगायै आरो एरलांबावबाय जे बे माखासेफ्राव बोरै सफैखो दाथ' बहुत बुरजा जाबायना मोनसे गामि जाबाय दा गामि जाबाय दाबनि जोंहाय लखिमपुरनि फैबाय बिदिनो धेमाजिनि गासिबो बिसोरो सनाल गोजा लाइना माखासे सनाल गासिबो सनाल गामि बेनिफ्राय बियो जों जनायनि आवगोलनो दंखायो दै नैबे दारा गामि होननाय दं नेपालि गामि बेखौ होनो बिसिना मोनसे रेजिस्टारि स्थानानो माने बिसिनिया मा होनोमोनलाय मा नाम मोनलाय नानि मा दारा गामिया मा लिरोमोनलाय बेखौ बुंबानो जासिगोन दे बे मा होनो बेहायथ' धेमाजिफोरनिबो दं होनदोंना बिसोरो ओमफ्राय दैबानाजों जेनेबा होखारजानानै बेयावनो जायगा दं होननानै खोनानायलाय सफैदों आरो जायखिया दा मोनसे गामि खालामनानै थाबाय आरो अम्बिकापुर बे नामा आरो ओमफ्राय ज' मोनसे मिलायनानै मोनसे गामि खालामनानै थाबाय मिलायनानै थाबाय बेयाव जोङो जेनेबा धरक बर' हिसाबै दङ आरो दाथ' किसुमान माने मा होनो भाषाखौबो लाखिनानै दङ बिराद मोजां खामानि मावगासिनो आरो ओमफ्राय ड्रेसबो गानो नै आं दा बाजिमोनखौबो नुबायना ड्रेस गानो माने नुफैनानै बिराद मोजां मोनदों आरो जों माने गावनि भाषाखौबो लाखिगासिनो दं ड्रेस गाननानै लाखिगासिनो दं ओमफ्राय आरो बिनि सायाव आरो बाथौ धर्मबो खालामोना जों खालामो बाथौ मन्दिर दं बेखौ नायनाय जायाखै मालाबा फैफिनसै बेयाव जोंनि बर'नि बिखयबाबो किसुमान गुबुन
धर्मनि मानसि दङ दंनायालाय बेयाव मोनसे दङ जेनेबा जोंनि गेजेराव जोंनि हिसाबै बुङो बर' रावाव खृष्टान होननानै खृष्टानफोर उनाव हाबबाय आरो फार्स्टआवथ' नङामोन ना फार्स्टआवनो दंखायोबालाबो आगोल खारबो जोंनियाव खृष्टान खामोन दंखायो माने इयाव न'खरनिल' दंमोन बे न'खरनिफ्राय दा मा जालांबाय गैयाबाबो अरिजिनेलफ्रा दा 12-13 बोसोर जाबाय सोदेरलांबाय जोंनि इयाव टटेलि बर' हिसाबै बुङोब्ला जोंनि हिसाबाव न'खर हिसाबै माबा दं आरो 87 गासै 87 हर दं माने जुदा जानानै मानानै 100नि बारा जाबाय होननाय खोनादों नङा बेखौथ' ओरैनो थुलमुलसो बुंनाय बायदि आरो दा जेनेबा 100थाखौनो हमनानै लादो आरो दा बारायनानै बिदि जालांबाय 108खौ बुङाबो जेबो नङा दे होमबालाय दिनैथ' आरो बारा गोलाव रायलायनोबो टाइम गैला मोनाबायना जागोन जों दा फैफिननानै दालां मोनफैफिनबाय ओमफ्राय जि खोमसि जाफैथारबाय नै बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो थाखाय आं खावलायहरबाय रायजोफोरनिसिम